लोगोफोर खुलुमबाय। आं भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर। माने दिनै आङो चन्द्रपारायाव थांनो नागिरदों नालाय ओंखायनो एसे भिडिअ लानानै देखायनोसै आं चन्द्रपारा बाजारखौ सानबाय आङो। माने भिडिअखौनो लानो मोना जागासिनो दा, माने टाइमानो मिलाया आरोना। फुङावबो संदो खावदो स्कुलाव थांदो खामानि। दाखालि समावथ' आङो एकदमबारे MMSनि खामानि मावनाय फट' खेबनायनि एकदमबारे टाइमानो थोआ जादों आरोना। आरो बेलासियावथ' थोखाया, टिउसन लायो आङो, बिनिनो टाइमानो थोआ भिडिअ खालामनो। ओमफ्राय दिनैबो आङो हौवाखौसो लाहोबाय आङो टिउसनखौ। ओमफ्राय आङो दा चन्द्रपारायाव थांनांगौ नालाय बाजाराव थांखानांगौ, ओंखायनो आङो बाजाराव थांगौथ' गोबाव जाथारबाय भिडिअ लायैयाबो साननानै आं भिडिअखौ लालांनो सानबाय आरोना लोगोफोर। अब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो, मोजां मोनोबा लोगोफोर। थांगासिनो जों लोगोफोर र' बैथिं इन्जिनियार कलेज, ओमफ्राय नङादां गोजानथार, बियो इन्जिनियार कलेज आरोना बियो खाथियाव गोबावनि थांगासिनो लोगोफोर। नै गावदाङा नै आयौ नुखायो नै आंनि जोमग्राजोंसो जि खोबथेनो लाजिनायानो। थांगासिनो जा गोबाव जाखाबायमोन दा आरोना भिडिअ लायैया, लाजिलायबावबायसोमोन आं भिडिअ लानोनो। नोगोर गोलोमो आं। बाजार मोनफैबाय। Laban. बाजारनिफ्राय फैबाय जों लोगोफोर, एकदमबारे नै थब्लाया मैगं लाबोजोब्बाय। मैगं लायनो होननानै थाङाखैमोन थांनाया, होमबाबो लाबोबाय। आङो फैसासो सोहैनो थांदोंमोन मबाइला फाइनान्सआव लादों होननानै आं होखादोंमोन भिडिअनि गेजेरजों। बेखौहाय माने
पेमेन्ट खालामहरनांगौ ना ओंखायनो एकाउन्टाव गैयामोन नालाय सोहैब्रबदों आङो बिनि थाखायसो थांदोंमोन आरो बाजाराव जों लोगोफोर मोनाबायबो ना मोनाबाय मोजां नुला नै केमेराखौबो मोजां नुला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै सानबाय लोगोफोर नै गाव थाङाबो बाय होनखाबाय थांसै होमब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अननानै होमब्ला बाय फारसे